खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै जोंहा जों गामिनि सेंग्राफ्राबो आरोना गोदान बोसोर 2025 मायथाइखौ बरायनायजों लोगोसे माने गामि साखाथिनि खाथियावनो माने पिकनिक जानो फैदों आरोना माबायदि जायो नोंथांमोना भिडिअखौ फारि नायलांबानो जाबाय जोंल' नङा गोबां मानसिफ्रानो बेयाव पिकनिक जाफैदों आरोना बे दैसा जिङाव गोबां मानसिफोर फैग्रा जाबाय लोगोफोर बेयाव दायो माबायदि जायो नायलांसै ओरैबो दङ ओरै दालां बारनानैबो दङ आरोना दालां बारनानैबो जानो गोसो थोनायनि खोथा फोरमायो नोंनो आङो होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै होनब्लासो आंनि गासैबो बोसोरानो थांजोबगोन रंजा बाजायै जाफ्लांबाय आदा फाग्लि साथा फाग्लिनि खाथियाव मोसाफिनना अखाबाव सखि जाफ्लांबाय माबायदि जायो नायनोसै लोगोफोर पिकनिक जानाया जोंनिया जों एसे लेट फैबाय नालाय जायगाखौ एसे बारा थिगखौ मोनासै आरोना कालारफुल गोसो थोलायनाय साराय गोजौआव जांगफ्लांबाय आखाइ खबबाय motor sudah merah sudah na ikmu sate rakina bethaile baje omelane suku goजोन संसार hai hai hame biba sorno hey sonapur sonapur खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौ बा रायज्लायगौ बा